जोंनि दा बयबो बुङो फंबायखौ माने हायनामुलि राजमुलि मन्त्र रोङो होननानै दा नैबेखौ माने क'क्राझारावनो क'क्राझारनि सिख्लाया दा क'क्राझारनि सिख्लाफ्रा माने हायनामुलिखौ माने नोंनावसो बिहरो जाहैदों सोरबा सेंग्राफोर माबायोबा दा नों नैबे फंबायनि थाखाय हायनामुलि सोरबा क'क्राझारावनो हाबा जाथोंसै होननानै क'क्राझारनि सिख्लाखौ सनितपुराव हरनो गोसो नामा फंबाय? आं हरनो गोसो गैया क'क्राझार सिख्लाखौ एफा गोजान जायगायाव दाखोन मानसिनो आं हरनो गोसो ओमफ्राय फंबाया अजा रोङो होननाया नंमारगौ ना मन्त्र रायनो रोङो होननाया? जाजोबखायो आंना बिदि खुनु खोथा गैया जायो। ओमफ्राय दा क'क्राझारनि हिनजावखौ फंबाया लानो गोसो ना लाया? आंथ' बुंनो थाङोबा क'क्राझाराव जेसेबां हिनजावफोर दं मोनजोबखासिगोन बेथ' हाबा जाखाबाय नालाय दा बेनि गोसोफ्रामनाया आंनि जाजोबसिगोन बेबायदि आरो दा फंबाया जिखुनु जाया राजमुनिनि मोनसे मन्त्रखौ बुंना होलाय फंबाय। सनानि नाङाल रुफानि फाल आइ सिला मुनाना बिदि फिरासि खुदना रासि महाखालि दंबावो फंनैसो जय शिव शम्भु भोलेनाथ जय बांला गुरु सातेर सात 50 के 50 फैसा दक्षिणा जय बांला गुरु सयं इबं गुरु ओमफ्राय फंबाय बै सोरबा बेखौ सोलोंनांगोनसो दानखौ दुनखौ सोलोंनांगोनसो आं बेखौ अनेकथा ट्राइ नायनांगौ जायो। ओमफ्राय दा फंबाया क'क्राझाराव माने नोंनि असे थार फुबाय थानाय गथ'फोरनि हायनामुलिखौ नैबे फंबाया होनो हायो। दा सोरबाफोर जुदि सोरबा लाइजाम होनाय सोरखौबा जुदि मेसेज होनायाव जुदि एक्सेप्ट लायाबा बे फंबायनि मन्त्रखौ लायोबा सोरबा कलेजाव फरायनाय गथ'फ्रा नैबे फंबायनाव थांनानै हेफाजाबखौ आरो बिथांनिफ्राय माने मददखौ लानो हागोन आरो। होमबा हामबायसै दे गोजोन फंबायाथ' क'क्राझारनि दा बयबो बुङो फंबायखौ माने हायनामुलि राजमुलि मन्त्र रोङो होननानै दा नैबेखौ माने क'क्राझारावनो क'क्राझारनि सिख्लाया दा क'क्राझारनि सिख्लाफ्रा माने हायनामुलिखौ माने नोंनावसो बिहरो जाहैदों सोरबा सेंग्राफोर माबायोबा दा नों नैबे फंबायनि थाखाय हायनामुलि सोरबा क'क्राझारावनो हाबा जाथोंसै होननानै क'क्राझारनि सिख्लाखौ सनितपुराव हरनो गोसो नामा फंबाय? आं हरनो गोसो गैया क'क्राझार सिख्लाखौ एफा गोजान जायगायाव दाखोन मानसिनो आं हरनो गोसो। ओमफ्राय फंबाया अजा रोङो होननाया नंमारगौ ना मन्त्र रायनो रोङो होननाया? जाजोबखायो आंना बिदि खुनु खोथा गैया जायो। ओमफ्राय दा क'क्राझारनि हिनजावखौ फंबाया लानो गोसो ना लाया? आंथ' बुंनो थाङोबा क'क्राझाराव जेसेबां हिनजावफोर दं मोनजोबखासिगोन बेथ' हाबा जाखाबाय नालाय दा बेनि गोसोफ्रामनाया आंनि जाजोबसिगोन बेबायदि आरो। दा फंबाया बुंना होलाय फंबाय। सनानि नाङाल रुफानि फाल आइ सिला मुनाना बिदि फिरासि खुदना रासि महाखालि दंबावो फंनैसो जय शिव शम्भु भोलेनाथ जय बांला गुरु सातेर सात 50 के 50 फैसा दक्षिणा जय बांला गुरु सयं इबं गुरु। ओमफ्राय फंबाय क'क्राझाराव माने नोंनि असे थार माने मा होनोमोन बेखौ नैबे फंबायनि मन्त्रजों सोरखौबा आवगायनो हादों नामा? बेनो खाथियालै बेनो खाथिया गारा थसेब जालायलांबाय आंना बिनि मन्त्र खाथियाथ' औ थारमाने बे ओमफ्राय दा बयबो बुंदों आरोना फंबाय नोंहा माने सासे रेलवेनि माने सासे मेडाम माने नोंहा थारना मोनसे सिनायथि दं दा नों बिनि मुं बुंबानो नोंहा माने टिकेट नाङा जाहैदों ट्रेनाव बेयाव माबा मोनसे रिलेसन दं नामा नोंहा? गैया बेजों जेबो सोमोन्दो माने बिदिनो रायजो राजाफ्रा आंजों समायनाय नुयो होनबाय थानायखाय आंबो गोसोथोफ्लांलाय लांबाय सिरि सिरि। मा नाम बेनि नामा? ओरैनो एदावबायसो थायो आरोना। एक्सुवेलि रिलेसना गैनाया गैया बिसिना ओमफ्राय नैबाव थाबाय थायो बेनाव। दा फरायफुबाय थानाय गथ'फोरनि हायनामुलिखौ नैबे फंबाया होनो हायो। दा सोरबाफोर जुदि सोरबा लाइजाम होनाय सोरखौबा जुदि मेसेज होनायाव जुदि एक्सेप्ट लायाबा बे फंबायनि मन्त्रखौ लायोबा सोरबा कलेजाव फरायनाय गथ'फ्रा नैबे फंबायनाव थांनानै हेफाजाबखौ आरो बिथांनिफ्राय माने मददखौ लानो हागोन आरो। होमबा हामबायसै।